खुलुमबाय बे समाव स्टुडिअ दं आं राकेश रामसियार बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जे मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय जे अनजिमा बे अनजिमानि फारिलाइखौ बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बे समाव फोसावनाय जाबाय आरो बे समावनो नोंथांमोननो दुलाराय बर' फरायसा आफादा जे फोसावना होनाय जे 10थि मासिनि फारिलाइ थामहिनबा 18थि कमल कुमार देरहासार बान्था मोनगिरिनि फारिलाइखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होबाय बे समाव नोंथांमोननो होनो नागिरदों 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंनिफ्राय सेथि मासियाव उथ्रिसारनो हानाय जे फरायसाफोरनि फारिलाइ आरो बेनि गेजेरावनो टप 1 जिल्लाया बबे सेथि मासियाव थानाय जिल्लाया बबे जिल्लाया नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होगोन बबे जिल्लानिफ्राय सेथि मासियाव उथ्रिसारनो हादों थामहिनबा फार्स्ट डिभिजन मोननो हानाय रासिन मोननो हानाय जिल्लाया बबे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावना होनायखौ जों नुनो मोनदों बे समाव नुनो मोनदों जे चिरां जिल्लाया सेथि मासियाव आवग्रिनो हादों थामहिनबा बिथांमोननि जे सेथि मासियाव उथ्रिसारनाय अनजिमाया हायेस्ट नोंथांमोना नुनो मोनदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि थामहिनबा बिटिआरनि चिरां जिल्लाया मेट्रिक आनजादाव सेथि मासियाव पजिशनाव मोननो हादों आरो थिग बेबायदिनो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे सेन्सास नायबिजिरनाय बायदिब्ला बे समाव गासै सेथि मासियाव उथ्रिसारनाय अनजिमाया 890 जना बे समाव मेट्रिक आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसारनो हादों चिरां जिल्लानिफ्राय नैथि मासियाव दङ बाक्सा जिल्ला 880 जना बे समाव सेथि मासिनि अनजिमा गासै 880 सेकेन्ड पजिशनाव दङ बाक्सा बेनि उनाव दं क'क्राझार जिल्ला क'क्राझाराव गासै 747 मार्क केरि खालामनो थामहिनबा फार्स्ट डिभिजन मोननो हादों बेनि उनाव दं तामुलपुर फोर्थ पजिशनाव दं तामुलपुर 560 जन बेनि उनाव दं उदालगुरि जिल्ला 332 जना मेट्रिकआव सेथि मासि मोननो हादों बेनि उनाव दं धेमाजि जिल्ला गासै 127 जन बिजाथि बे समाव सेथि मासि मोननो हादों बेनि उनाव दं सनितपुर स्निथि मासियाव सनितपुर 109 बिजाथिया बे समाव मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोननो हादों बेनि उनाव दं बिश्वनाथ जिल्ला 44 बिजाथिया बे समाव मोननो हादों सेथि मासि नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होबाय थादों जे बबे जिल्लाया बे समाव सेथि मासि आवग्रिनो हादों बबे जिल्लाया हाइस्ट नोंथांमोननि गेजेराव होबाय थादों बड'लेण्ड बुब्लिया बेनि उनाव दं बरपेटा जिल्ला 39 जना बे समाव 39 जन बिजाथिया बे समाव सेथि मासि मोननो हादों बेनि उनाव दं नलबारि जिल्ला 23 जन फरायसाया बे समाव सेथि मासि मोननो हादों गवालपारा 21 जन बेनि उनाव दङ कार्बि आलं बेवहाय गासै दङ 15 जन कामरुप मेट्र' गासै 14 जन बिजाथिया सेथि मासि बेनि उनाव दं कामरुपआव गासै 12 जन गलाघाटआव 8 जन बेनि उनाव दं लखिमपुर जिल्लायाव 4 बेनि उनाव दङ मरिगाव जिल्ला 3 बेनि उनाव दङ खोला कामरुप 3 जना बे समाव मोननो हादों सेथि मासियाव गासै टप 18 जन थामहिनबा मुं फारिलाइ बेवहाय चिराङा फार्स्ट बाक्सा सेकेन्ड थार्ड क'क्राझार तामुलपुर जिल्ला बेनि उनाव उदालगुरि धेमाजि सनितपुर बिश्वनाथ बरपेटा नलबारि गवालपारा कार्बि आलं कामरुप मेट्र' गलाघाट आरो लखिमपुर आरो मरिगाव आरो खोला कामरुप जिल्ला बेनिफ्राय मासि आवग्रिनो हानाय आरो बेनि गेजेराव गासै अनजिमाखौ सेथि मासियाव उथ्रिसारनाय अनजिमाया बे समाव नुनो मोनदों 3,831 जन 3,831 जना बे समाव बर' बिजोंनिफ्राय सेथि मासि आवग्रिनो हादों थामहिनबा बिथांमोना सेथि मासियाव बे समाव मोननो हादों बर' बिजोंनिफ्राय बे समाव 3,831 बिजाथिया बे समाव सेथि मासि मोननो हादों थारैनो बेयो जोबोदनो बाख्नायजाथाव फरायनायनि जे मानदान्दा बे मानदान्दाया दा गोजौनिफ्राय गोजौ बर' हारिनि जे फरायसाफोरनि जे फरायनायनि अनजिमा हार जौखोन्दो बेयो रासिननिफ्राय रासिन बे समाव नुनो मोनदों बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावना होनाय नैबे खौरांखौ थामहिनबा नैबे मुं फारिलाइखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां
पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।